खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासेनो जोबजासिम नायजोब, जाहाथे नोंथाङा गोनां खौरांखौ जेन मिस खालामा। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होदो। नोंथांनि मोनसे लाइकआनो आंनि गिदिरथार थुलुंगानाय जागोन। आरो नोंथाङा माबाफोर साजेसन होनो सानोब्ला कमेन्ट बक्सआ नोंथांनि थाखाय अरायबो खुला। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो आखायाव लादों। BBCA टुक्राझाराव 97थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लादों बिटिआरनि CEM प्रमद बर'। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजानाय BBCAनि 97थि बोसोरारि जथुम्मायाव प्रमद बर'आ बाहागो लानानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे BBCAनि मावख'आव अडिट'रियाम लुफुंनो थाखाय 1.5 क्ररनि खोथा होबोयो। महिदुल इस्लाम एबिएमसुनि बारग' आफादगिरिजों लोगोसे सा 60 एबिएमसुनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान खालामदों होनना MCLA माधब सेत्रीया फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारियावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि केम्पास गायसनजासिगोन होनना मिथिनो मोन्दों। मैया 9 फेब्रुवारियाव उदालगुरि नोलोबारियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास गायसनजानो गोनां जायगाखौ नायनो फैनायजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास MDCजों सावरायहैनायखौ नुनो मोन्दों। डक्टर सुबुं बसुमतारी रेजिस्ट्रार, डक्टर मन्जुल बसुमतारी एकाडेमिक रेजिस्ट्रार, लोगोसेनो गोबां गेदेमाफोर मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारी, लोगोसे जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो उदालगुरि जिल्ला UPPL हान्जानि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी, नेहाथारि रतेन्द्र दैमारी, लोगोसे नोलोबारि दख'रा एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, नोलोबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरजों सावरायनायखौ नुनो मोन्दों। चिरां जिल्लानि XNDB क'अपारेटिभ ससाइटिनो EM रन्जित बसुमतारी आरो EM धनन्जय बसुमतारीया 40 लाख रांनि चेक होनायखौ नुनो मोन्दों। बिटिआर सरकारनि फिन रोदोमखां आसनिनि गेजेरजों चिरां जिल्ला XNDB क'अपारेटिभ ससाइटिनो EM रन्जित आरो धनन्जय बिथांमोननि नुजाथिनायाव बेंटल आइ दैमा सेराव 40 लाख रांनि चेक गथायनानै होनायखौ गोजोननाय फोरमायदों चिरां जिल्ला XNDB क'अपारेटिभ ससाइटिनि दैदेनगिरि फिलिप नार्जारिया। सोनाब गहपुर आबसु, बिश्वनाथ जिल्ला एबसु आरो बरफुखुरि राजगर हालामनि रायजोफोरा जयै लोगो नांनानै जाय लाइमोनफोरा हर गेजेरसिम बाइक साखोदावबाय थायो, रायजो राजाफोरखौ हरनि समाव बाइकनि आवाजजों सै होयो, बिथांमोनखौ माबायदि साजा होदों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों।
जोबजासिम नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच। दासिमनि थाखाय खौरां बेसांखिनियानो।